मुंख्लंनि जि जोलुर बादायलायनाय बेवहाय जोबथा बादायलायनाय नोंथाङा दिनै आगान होफैदों सार माबोरै दिनै मुंख्लं दि जाब्रांनि मुङै बेवहाय जे मोनसे जोलुर बादायलायनाय होदों बियो जोबोद मोजां जादों। दिनैहाय बिमा माइनावनिबो फुजा बा जोङो बेखौ लोखि फुजाबो होनो। गिबियावनो बे बेंटल ओनसोलनि रायजो राजाफोरनि आरो सारा बड'लेण्डनि रायजो राजाफोरनिसिम दिनै बिमा माइनाव फुजानि बा लोखि फुजानि गोसो गोरबोनि गाहाम हामलायनाय जासिहरग्रोबाय। आरो दिनै दि जाब्रां मुंख्लं दि जाब्रांनि जे बाव फुटबल होदों जों गोदो खोनादोंसोमोन जों दुलाराय बर' फरायसा आफादाव जेब्ला आनसलिक लेभेलाव दङमोन जों दि जाब्रांखौ खोनादोंमोन। बिथाङा सासे जोबोद गोहोगोरा सासे जोबोद दावहारु बयबो बिथांनि मुंखौ खोनाबानो गिख्रंजोबोमोन होननानै जों खोनादों। पुलिस मिलिटारिफ्राबो बिथांनि मुंखौ खोनाबा गियोमोन। इभेनखि बै समाव रिभलुसन जाफुबाय थानायाव बिथाङा जे जोंनि नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्डखौ दैदेनदोंमोन डेपुटि आर्मि चिफ होननानै बिथां थानाय ओनसोलफ्राव आर्मि पुलिसफ्राबो अपारेसन खालामहैनो गियोमोन होननानै जों खोनादों। ख्रों ख्रों बिथाङा सासे गोख्रों जोहोलावमोन बर' हारिनि। बिथाङा जे मुंख्लं जालांदों हारिनि थाखाय बियो मोनसे हारिनि जोबोद गिदिर खहा। बिथाङा जुदि थांनानै थानायमोनब्ला हयथ' हारिनि जे थामोनथा रैखाथि मोनथाय जौगानाय बेफोर गासैखौबो आरो गोजौआव लांबावनो हागौमोन। दा जेखियानो जायामानो जोंहा बर'फोरनि साफ्रोमबो रिभलुसनारिस्टफ्रा मोनसे सिमां थायो हारिनि थाखाय जों जिउ बावनानै बोरैबा हारिनि मुंख्लं जानो हायो नामा। दा बेबायदि बिथाङा हारिनि सासे मुंख्लं जालांनो हादों। बियो बिथांनि थाखाय जोबोद मोनसे साक्सेस, नाथाय हारिनि थाखाय बियो मोनसे गिदिर खहा। गुबुन गुबुन जायगाफोराव नुनो मोनदों जे बेबायदि जोहोलावफोरनि जिथु खाम्फा बा थंफोराव आलाय सिलाय खालामनानै दोननायखौ बेखौ लाखिनो थाखाय मा खालामनांगोन रायजो राजाफोरा? हारिया जोङो जोबोद बर' हारि हिसाबै गोदोनिफ्रायनो जोंनि बिर जोहोलावफोरखौ जों थोजासे मान होबोनो रोङाखै। जोंनि जेनेरेसनाबो दिनैबो जों थोजासे मान होनो रोङाखै। जोङो जुदि जोंनि इयुन जोलैखौ मोजां लामाजों दैदेनलांनोबा बिथांमोनखौ जुदि मोनसे आब्रुथिजों दैदेनलांनोबा बिथांमोननो जोंनि आबै आबौनि जोंनि गोदोनि बाथ्राफोरखौ जोङो बिथांमोननो जुदि खिन्थालांनोबा जोंनि बिर जोहोलावफोरखौ जोङो मोजाङै मान होनानै दोननांगोन। बिथांमोननि मुंख्लं खाम्फाफोरखौ जोङो साखोन सिखोनै लाखिनांगोन। बिथांमोननि सल'फोरखौ जों लिरनानै दोननांगोन। बिथांमोननि जिउ खौरांफोरखौ जों लिरनांगोन आरो जोंनि इयुन जोलैनो खिन्थानांगोन। नङाबा बिथांमोना सिनायनाय नङा। दिनैनिफ्राय 50 बोसोर उनाव 100 बोसोर उनाव दि जाब्राङा सोरमोन बेखौ मिथिनाय नङा। दा नोङो गुबुन गुबुन हारिफोरनि गेजेराव लिरनायनि कालसारा थानायखाय फरायनायनि कालसारा थानायखाय दिनैनिफ्राय 500 बोसोर सिगां 1000 बोसोर सिगाङाव जायफोर बिर जोहोलावफोर दंमोन बिथांमोननि सोमोन्दैहाय रोखा रोखायै लिरनानै थानायखाय जोङो दिनै बिथांमोनखौ मिथियो। नाथाय जोंनि बिर जोहोलावफोर सोरबा सिखोना जोहोलावानो जा जोहोलाव दैमालुआनो जा सोमदोन जोहोलावानो जा बेबायदि गोबां बेबायदि जोहोलावफोरनि जे जिउ खौरां बा बिथांमोननि मावलांनाय हाबाफोर बिथांमोनखौ जों थन्न थन्न लिरनो हायैनि थाखायनो दिनै सल'बाथानि महराव लालांबाय। आरो बे सल'बाथाया लासैनो जुदि जोंनि इयुन जोलैनि खोमायाव हाबाबा बे लासैनो हारिनिफ्राय गोमोरलांगोन आरो जोंनि सोदोमस्रिनिफ्रायनो गोमोरलांगोन। बेनि थाखायनो जोङो बिर जोहोलावफोरखौ मुंख्लंफोरखौ जोङो बिथांमोननि गोसोखांथिखौ बिथांमोननि मेम'रियेल्सफोरखौ जोङो साखोन सिखोन लाखिनांगोन आरो बिथांमोनखौ जों अराय सिबिलांनांगोन। बे दोननो हायोब्ला सरकारखौ मा खावलायगोन सार? अन्थाइ खाम्फा गायसननो थाखाय जोङो सरकारा बेखौ मदद होनो राजि। नाथाय अन्थाइ खाम्फानिफ्राय बांसिन जोङो दि जाब्रांखौ जोंनि गोसो गोरबोआव दोननांगोन। गोसो गोरबोआव जेब्लानाखि दोनगोन जोंनि गोसोआव अरायबो थायोबा अन्थाइ खाम्फानिबो गोनांथि जाया। अन्थाइ खाम्फाखौ गाबोन लुगोन, लुनायनि उनाव जुदि बे हाग्रा दुफबजोबोबा बिथांखौ असनमान खालामनायसो जागोन। ओंखायनो बिथांखौ जोंनि सिबिनायाव जोंनि गोसो गोरबोआव जोंनि मेलेमाव बिथांखौ जों दोननांगोन। होमबासो बिथांनि जे मुंख्लं जालांनायनि जे बिनिमय बेखौ बिथांनो होनाय बायदि जागोन होननानै आं सानो। थेंक इउ सार।